खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिकां ब्रह्म हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि आबादफ्रा खहा जादों नामा जुदि नोंथांनि आबादा खहा जादों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय नोंथांनि आबादफ्रा बायदि थासारिजों खहा जादोंब्ला सरकारा नोंथांनि खहा जानाय आबादफोरनि खहाखौ सुफुंनानै होगोन फैगौ 15 फेब्रुआरिनि सिगां नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै ला नंगौ नोंथांनि आबादा खहा जादोंब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया सरकारा खहा जानांनाय आबादफोरनि थाखाय खहा सुफुंनानै होगोन बेनि थाखाय नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन जुदि नोंथाङा नोंथांनि फसलनि बीमा खालामबायब्ला नोंथाङा रां मोननो हागोन सिगां समनिफ्रायनो 19 कौटि 67 लाख आबादारिफ्रा फसल बीमानि मुलाम्फाखौ मोनखांबाय आरो 1 कौटि 65 लाख आबादारिफ्रा दाबि होनाय दं लोगोसे 70 कौटिनि बांसिन आबादारिफोरनि आर'जलाइ मोननो हादोंमोन बेनिखायनो नोंथाङा थाबैनो सम थानायावनो फसलनि बीमा खालामनानै ला नोंथाङा बांसिनै मिथिनो थाखाय 14447 हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनो हागोन नंगौ आबादारि मन्त्रि बिफान आरो भारत सरकारा मोनसे फोसावथाय फोसावदों बे समाव फिन फोरमायबावोदि फैगौ 15 फेब्रुआरिनि सिगां नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै ला जुदि नोंथांनि आबादा खहा जादों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय सरकारा खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय खहा सुफुंनानै होगोन बेनि थाखाय नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन नंगौ फैगौ 15 फेब्रुआरिनि सिगां नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन जुदि नोंथाङा नोंथांनि फसलनि बीमा खालामबायब्ला नोंथाङा रां मोननो हागोन नोंथांनि आबादा खहा जादोंब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया सरकारा खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय खहा सुफुंनानै होगोन बेनि थाखाय नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन नोंथाङा बांसिनै मिथिनो थाखाय 14447 हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनो हागोन नंगौ नोंथांनि आबादफ्रा बायदि थासारिजों खहा जादोंब्ला सरकारा नोंथांनि खहा जानाय आबादफोरनि खहाखौ सुफुंनानै होगोन फैगौ 15 फेब्रुआरिनि सिगां नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै ला नंगौ जुदि नोंथाङा नोंथांनि फसलनि बीमा खालामबायब्ला नोंथाङा रां मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङा थाबैनो सम थानायावनो फसलनि बीमा खालामनानै ला नोंथाङा बांसिनै मिथिनो थाखाय 14447 हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनो हागोन नंगौ आबादारि मन्त्रि बिफान आरो भारत सरकारा मोनसे फोसावथाय फोसावदों